खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। अल इंडिया रेडियो गुवाहाटी आकाशवाणी गुवाहाटीआ माब्लाबानो 75 बोसोर बाबेनबाय। दिनै 1 जुलाइ 2022 आकाशवाणी गुवाहाटी मिरुआ दिनै 75थि गायसनथाय सान फालिदों। थांनाय 1 जुलाइ 1948 मायथाइयाव आकाशवाणी गुवाहाटीआ गायसनजादोंमोन। मख'नो गोनांदि गिबियाव बेखौ अल इंडिया रेडियो गुवाहाटी शिलं होननानै मोनथिजायोमोन। दिनै मोनफ्रोमबो आयदानि सामलायगिरि एनाउन्सारफ्रा रंजा बाजा गाजा गोमजायै अल इंडिया रेडियो गुवाहाटीनि लांगोनायाव 75थि गायसनथाय सान फालिदों। आकाशवाणी गुवाहाटीआ गायसनजानायनिफ्रायनो दिनैसिम आन्थोर ज'आजासे खोनासंगिरिफोरनो गोसो बोनो हाथाव, गियान गोनां, मिथिनो गोनां, रंजाथाइ मेथाइ आरो गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानानै फोसावबाय थाबोदों। हादोरसानि राव थुनलाइ जौगानायाव बिफाव लाबोबाय थादों। दासिमबो फोसावजानाय आयदाफ्रा खोनासंगिरिफोरखौ गोसो बोनो हाबोदों। अल इंडिया रेडियो गुवाहाटीनि बर' आयदाजों फोसावजानाय हाबाफारिफोरा जादों सानफ्रोमबो थाखानाय रादाब, गोदान आरो खुगा मेथाइ आयदा, लोगोसे थुनलाइयारि आयदा, आइजो आफाद आयदा, लाइमोनफोरनि आयदा, रंजानाय गथ'फोरनि आयदा, गेदेमा आरो मख'जाथाव सुबुंफोरजों लानाय मोगा-मोगि आयदा। मख'नो गोनांदि गोबां गागि आरो गोदान मेथाइ खनगिरिफोरा अल इंडिया रेडियो गुवाहाटीआव रेडियो मेथाइ खनगिरि महरै मेथाइ खनबोदों। गागि आरो गोदान आथालनि बर' लिरगिरिफ्रा गाव गावनि सुंद' सल' आरो खन्थाइ फरायथिनाय हाबाफारियाव सुंद' सल' आरो खन्थाइ फरायथिनानै थुनलाइनि फोथाराव बिहोमा होबोदों। आकाशवाणी गुवाहाटी बर' आफादनि गेजेरजों नीलेश्वर ब्रह्म, कनकलाल स्वर्गियारी, अरुण नार्जारी, सुलेखा बसुमतारी, पुर्णिमा स्वर्गियारी, फैलाव बसुमतारी आरो गलाब बसुमतारी मोननि मिलौदो मेथाइ रोजाबनाया फोसावजाबोबाय थादों। गायसनजेनजानिफ्रायनो अल इंडिया रेडियो गुवाहाटीआ खोनासंगिरिफोरनि थाखाय गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानानै जेब्लायबो अल इंडिया रेडियोआ फोसावबोबाय थादों। गोजोन्थों।